Hancani Hansa korang pishanai Hansa ya prishelai Tung salama onunai Hansa ke Ubagani Lama Free Hansa ni Coba Tim tam ni bagai orang thanda khani tong bazar. Ini baik timbar sini sikla songgothon di Pramuthani bedek foundation da polai tong abuni dek sawai sing tini Borkathal bazara tei kutui khani magna sini bubagarani ngai magna khani jagai tong Busuk jon orang khani rakhna tini abo প্রায় 1000 জন রক খানি জাকনা তাবো সুজরা পুইলানা হামবাই সিনি সোশ্যাল মিডিয়া অ্যাক্টিভিস্ট রকনো তামনি বাগে हिंगा जों दिनै थार्ड फाउन्डेसन दे सिनि वाइटिएफ नि इंगै जों दिनै पालिजाक दंगो अमसो तो सिनि बुबाग्रानि दैदु मुंबाई हायाकाबा सिनि अनरेबल प्रेसिडेंट सिनि सारनेल बिनि दैदु मुंबाई ते अरो जे सिनि सिकला तांफां हायाकाबा एक्टिव लिडार रक सिनर जत तंबायो सिनि वाइटिएफ रक जों दिनै सगजरा जे इंगै फाइमानि जे दैदुलजा फाइमानि आसुक एक्टिव खाय अबनि बागै जतननो हामबाय मारियो बिसास खाय सिनि बुबाग्रानो बेलाय बेलाय हामबाय सिनि बुबाग्रानि दैदु मुंबायनो आमसुजरा सफायो जों दिनै सिनि जे लामाति लायनाय हायाकाबा बाजार सिनो बरकाथाल आमसायो अ जागाव जत जे थांनाय फायनाय रनो जों हायकेनो सिनि डिस्ट्रिब्यूट खालाय दङ थान्दा हायाकाबा अ सातुंनि जराव तुंमानि बागै अम जत सिनि बुबाग्रानि नायकल फांबायनो अम जत खालायजाक दं खाख्लायो जों बुस्थाङो अम हायकेनो तेबो गाहाम गाहाम जों खालायमानानि बागै ते खायमानानि बागै तामुनि बागै हिंगा हिंके जों जेसक एक्टिभ दङ हायाकाबा जों जेसक दफानो चुबाव जों आसुकनो बुस्थाङो तेबो आगुग मानानि हिनि जों खाख्लाय